दैमु मानसियालाय सिगांनि जोनोमाव ओंखाम मोनजायाखैमोन नामालै माथो अमा बुन्दा बायदि जाथारबाय थै आवसाव मानसिखौ बिदि होनो थां पंकजलारि डिरेक्टरा थाबनो फैनो होनदों गोख्रैनो लाहार फाहार खालामहैदो थां बेनथनलै हाग्ला सोमावसारा माबा सिंगारखौनो मोनाखैसो होननानै बुंहरदों टेनसनसो जाबाय आङो हे सोर मान सनमान जाजोबथारगोन बिसोरो हा मोनथाराबा बे मेकमेलनखौ लिंहरदो ना जालालै बेनाबो गाराङा लोंनानै हाराव हाथावसो जाजोब्बाय गावजोब्बाय गाराङानो बेना होनबालाय आंनो रोजाबसै ना नमस्कारलै बायद' नोंनि सिख्ला समाव बै समाव रोजाबनायखौ गोसोखांब्ला दाबो गोबानो ओंखारखायो आङो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Barney. Happy birthday to you. दे बरगयारि मा लाहार फाहार खालामदोंमोन गोख्रै रेडि खालामदो आंहा गुबुनाव प्रग्राम दंबावो जागोन दे सार दसे जिरायथ'दो नामा एसे मेंगानायनि दे जागोन है बुरबक बोरै सिंगारा न'खरनि प्रग्राम होनना राव फैनो नागिरा एसे बुंसेयावबो आं मा खालामनो बिदिसो जाबाय बिसोरो मा आं फैसा होनो हाया नामा बिसोरलाय आदा मेकमेलनखौ लिंहरसै नामा सार होद बे भागिजों डाइरेक्टरा बिनि मेथाइखौ खोनासंगोन नालाय नाङा आंनो बिसोरखौ नाजासेयावबो आं नोंखौ खाथियाव मोना माथो खोनायो आं नोंनि फासानि बारजों बिरबायनाय सोदोब मोनदाङो आं नोंखौ गोसोजों हास्थायो दासिमबो खाथियाव नोंखौ मोननो बजबनो लुबैयो नाथाय मोनस'आ नुयो